बर' रादाब नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो बरायग्रोना लाबाय। जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, जायनि जाहोनाव आं बेबायदिनो आपडेट लाबोबाय थागोन। हरखाब जाब्रबथाय जायोब्ला थाबैनो हेफाजाब होनो थाखाय तामुलपुराव मोनसे मक ड्रिल खुंदों। तामुलपुर जौसिन गेजेर फरायसालि लांगोना मोखाङाव तामुलपुर जिल्ला खुंथाइ जिल्ला खैफोद सामलाय आफादनि सिङाव थानाय गासै जिल्लानि बिबानगिरिफोर आरो फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे मक ड्रिल हाबाफारि लानाय जायो। बे मक ड्रिलनि थांखिया जाबाय हरखाबै बांग्रि मावनाय, हरखाब जाब्रबथाय जानाय आरो अर खामनाय बायदि खैफोदनि समाव थाबैनो माबोरै हेफाजाब होनांगौ आरो बिनि रैखाथि खालामनाय बायदि सांग्रांथि होनाय जायो। बे हाबाफारिखौ तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय गं 41 फरायसालिफोराव फैगौ 29 अक्ट'बर खालाराव दिन्थिफुंनाय जागोन। जायखि धोरोमनि सुबुङानो जाया मानो, सासे सुबुङा बिसि थानानैबो नैथि हाबा लायोब्ला 7 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव बुंथिदों। थारैनो आसामाव बिर लाचित सेनाखौ बोखारनाय जागोन नामा? बेनि बागै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदों, नोंथांमोना सुंद'यै नायना लादो। লাচিত সেনাৰ কাৰ্যকলাপক লৈ আমি গভীৰ অসন্তুষ্ট আৰু তেওঁলোকৰ কাৰ্যকলাপক আমি গভীৰ উদ্বেগেৰে সৈতে লক্ষ্য কৰি আছোঁ। আলফাৰ দৰে লাচিত সেনাক হয়তো আমি এটা দিন আহিব আমি বেন কৰিবও লাগিব, কাৰণ ব্যৱসায়ীসকলক লাচিত সেনাই যথেষ্ট অত্যাচাৰ কৰে। অসমত ব্যৱসায়ৰ পৰিৱেশ এটা যোৱা 2 মাহ তেওঁলোকে একেবাৰে নষ্ট কৰি দিছে। আৰু যোৱাকালি লাচিত সেনাৰ এগৰাকী কৰ্মকৰ্তাই অসমৰ আই মাতৃসকলৰ প্ৰতি যি অপমানসূচক মন্তব্য দিলে, তাৰ বাবেও মই ইতিমধ্যে আৰক্ষীক সেই ব্যক্তিজনৰ বিৰুদ্ধে কঠোৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবলৈ নিৰ্দেশ দিছোঁ। ব্যৱস্থা সঁচাকৈয়ে কঠোৰ হ'ব। মই বেয়া শব্দ মোৰ মুখেদি নোলাব, কিন্তু সেই ব্যক্তিজনৰ বিৰুদ্ধে ব্যৱস্থা ল'বলৈ মই আৰক্ষীক নিৰ্দেশ দিছোঁ। নাম मुम्बाइनि आरे पुलिसआ 12 घन्टानि गेजेरावनो 47.65 लाख रांनि सेख'नाय जाथायखौ फोजोबदों। मुम्बाइनि आरे पुलिसआ गोरेगाव सानजानि रयेल पाम्प्स स्टेटआव 47.65 लाख रां खावनाय जाथायखौ 12 घन्टानि गेजेराव फोजोबो। 35 सीसीटीवी केमेरानि फुटेजखौ नायबिजिरनायनि उनाव बिफा आरो बिसाज्ला नियामतुल्लाह आयुब खान आरो शहीद खानखौ हमनो हायो। सिनियर इन्सपेक्टर रबिन्द्र पाटेलनि नायदिंनायाव सना, रुपा, हीरा, गहेना, फिथ्लाइनि मुसुखा बायदि खावनाय मुवाफोरखौ बोखांनो हायो। आम आदमी पार्टीआ बीजेपी दैदेननाय दिल्ली सरकारखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दिल्ली दावबायनायनि थाखाय बासुदेव घाटआव फिल्टार दैजों नंखाय यमुना घाट बानायनायनि अजद होदों। बीजेपी दोलोआ बे दाबिफोरखौ राजखान्थियारि ड्रामा होननानै नेवसिगारदों। बेरेखा हान्जाया यमुना दैमानि रुगुङाव साखोन-सिखोन जानायफोरखौ सोंखारिगासिनो दं होननानै बुङो। गाहाय मन्त्रि मदिया छठनि थाखाय बे दैयाव दुगैगोन होननानै फोसावनाय जादों। दिनैनि आपडेटआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।